खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 एप्रिल 2020 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुनखौ बांद्राय फोथायैआनो गाहाम। खहा खालामनो नाजागोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम, नङाब्ला नांलाय-खमलायबो जानो हागौ। मोजां सानोब्ला दिनैनि साना मोजाङै बाबेनलांगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। अनलाइन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। अदेबानि समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा दान्थे-बिदान्थे जानो हागौ। गुबुनजों बाङाइ बुंनायानो गाहाम जागोन। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। दिनै जेबो गोदान खामानिखौ मावथ'वाब्लानो मोजां जागोन। सोरजोंबा एना-एनि फैनो हागौ। मोजां साननो रोंगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन। नाथाय न'खराव बिसिया साबजानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां नङा होनजायो। बहाबा थांनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। सोरजोंबा एना-एनि फैनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम जागोन। न'खराव गिलिर बिबान रुजुननांगोन। समाजाव मान मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। धोननि आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा-सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरखौबा हेफाजाब होनो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। नाथाय न'खराव एना-एनि फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। इयुननि थाखाय सांग्रां जानाया गाहाम। खरसाया बांगोन। अब्लाबो खरसाखौ हमथानाया गाहाम जागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। दिनै गोदान खामानिखौ जागायनो हागोन। न'खराव बिदा-फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। धनु राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। सोरजोंबा एना-एनि जानो हागौ।
माखौबा लानानै सोरजोंबा दान्थे बिदान्थेबो जानो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गुबुनखौ बारा दाफोथाय। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय फालांगियाव बारा रिस्क लायैआनो गाहाम। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। दिनै लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मोजां थांखि लानो रोंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि थाखाय बारा रिस्क लाला। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ मेंनाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। अदेबानि सोरजोंबा मेगन साखोमा जागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। उदैनि बेरामाव गोग्लैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहाबा थांनांगौब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम जागोन, नङाब्ला जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ साबस्क्राइब खालामो आरो नायबाय थायो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।